बड'फाया बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनायनि लामा दिन्थिगिरि। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै दाब दाब गामिफोरावनो मैया आलारि बाथि सावदों। जोंनि बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैया दाब दाब गामिनि रायजो राजाफोरखौ आलारि बाथि फोजोंनानै मान होनायजों लोगोसेयैनो आरज गाबनो खावलायनाय बिथोन बायदियै तामुलपुर जिल्लानि दाब दाब गामिफोरावबो मैया मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि हादरनि राजथावनि गोदान दिल्ली कैलाश कल'नियाव बड'फानि गोसोखांथि मुसुखा बेखेवनायजों लोगोसेयैनो राजा लामाखौ बड'फा इउएन ब्रह्म मार्ट होनायखौ मान होनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमानि गोजोन आरो सान्थिनि थाखाय तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि तामुलपुर आरो कुमारिकाटा दखरा एबसुनि मावखुलियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसेयैनो बगाजुलि खोदोमगुरि सोमलिगुरि गणेशगुरि बैग्रिगुरि दुब्लिबारि बायदि बायदि दाब दाब गामिनि रायजो राजाफोरखौ जथायै मैया आरज गाबनायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोंबो खोदोमगुरि गामि आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान 35थि थैनाय सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो खोदोमगुरि गामि आफादा रायजोयैनो जोङो 101 आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनब्ला जोङो लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो सिगां समफ्रावबो हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेखौ जोङो मान होबोबाय थादों। बे लेखायैनो देग्लायबो जोङो जोंनि गामि आफादा खोदोमगुरि गामि आफादा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाहाथे बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा बे बिफाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेखौ मिजिंथिनानै नैबे समाव जोङो बिथोन हरनाय लेखा जोंबो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बेसेबां जादों? इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावकाटायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावकाटायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावकाटा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 6 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005 8822328098 आरो 9127429031
बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।